गथ'फोरनि उदैखौथ' जों सुफुंनांगोन लेखा फरायनायखौथ' जों बन्द' खालामनो हाया खोनासिगोन नामा दा बे समाव आङो कार्बि आंलं लांहिन तुफिन गुवाहाटि रुमाव थांफिनगासिनो दं बे सेराव दं आंनि फिसाजो लोगोसे गुबुनजों दं सानै मिनिया बर' इउटुब चेनेल लोगोसे एमिन ब्लग्स दा जोङो एक्सुलि ओंखारनाय बावाखै जोङो नगावबो मोनहैनाय जायाखै जों बासावनो दं आरोना दा बे समाव आं नोंथांमोननो मोनसे खोथा फोसावनो सानदों बा नोंथांमोनजों फंनैसो बाथ्रा सावरायनो सानदों जिथुनाखि नोंथांमोना सिगांनि भिडिअफोरखौ नुनानै किसुमाना बुजिखादों बा किसुमाना बुजियाखै आरो गोबाङानो नुखाबाय बा गोबाङानो नुवाखै दा थेवब्लाबो जायफोर नुवाखै नोंथांमोना अननानै आंनि बे चेनेलनि गेजेरजों जोबजासिम नायनानै बुजिनानै लानो हागोन होननानै आं आसा खालामो आरो जोबजासिम नायनानै सोर मा बुजिनो हायाखै बिसोर दा बाथ्राया बेनो नोंथांमोना सिगाङाव नुदों जे गथ'फोरनि उदैखौथ' जोङो रानहोनो हाया आरो लोगोसे गथ'फोरनि फरायनायखौथ' जोङो दोननो हाया बा गारहोनो हाया नङा होमबा मोनसे खोथायाव जेब्लासिम गथ'फ्रा गावनि लाइफ केरियारखौ दानो हाया बा फिलिंस मोनसे थायो फरायनानै माबा मोनसे जानाय डक्टर इन्जिनियार MBBS BCom बेफोरबायदि फरायनो थाखाय गोबांथार मिजिं लानानै थांखि दानाय थायो नङा होमबा दा बेजों लोगोसे सोरबाफोर गिगोन नामा होनलायनानै नोंथांमोना कुइसन खालामलायनायखौ नुदों दा बेफोरो माबोरैहाय जानो मोनखो आरो बबेयाव जादों नोंथांमोना अलरेडि किसुमाना मिथिबाय बा किसुमाना मिथिबाय दा जायफोर मिथियाखै नोंथांमोनखौ आं आसा खालामो बुजिनानै नायदो गोथौवै आरो साननानै नाय बेनो जोंहा बिटिआर ओनसोलाव अर्थात बड'लेण्ड जायखौ बुङो जोङो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जिथुनाखि गुंथुनिफ्राय लानानै गोबांथार जायगानि खोथा बुंदों बिथांमोना बैफोरसिमहालागै जोंनि बर'नि गोरिब गुन्द्रा सुबुंफ्रा बा गोरिब न'खराव संसार जाबाय थानाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा दिनैसिमबो माने बन रोगानानै जानो गोनां जायो अर्थात बन बोनानै फाननानै न'खर संसार सोलिनो गोनां जादों बा खुंनो गोनां जादों जिउ राहानि थाखाय दिनै गथ' गथायखौ लानानै फारसेनिफ्रायनो बेफार फालांगि गैया बिथांमोना गोरिब गुन्द्रानि न'खर बेफार फालांगि मावनो थाखाय गोबां रां थाखा फैसानि थाखाय गोनांथि जायो नैबेखौ लानानै दिनैनि दिनाव जोंनि बिटिआर हालामाव थानाय जिथुनाखि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर बा जाम्बा जाम्बि सुबुंफोर बे जाम्बा जाम्बिजों खोथा गैया माने सोरबा गोरोंब्लाबो एडुकेटेड मानसिब्लाबो दिनैनि दिनाव संसार जानानै दङ बै हालामाव गोरिब अबस्या बुंनो थाङोब्ला जोंनि गासै बर' रायजो राजाफ्रानो फ्रायानो गोरिब अबस्थायाव दङ दासिमबो मानो दिनै बिटिआराव थानाय बर' सुबुंफ्रा बन फाननानै जानांला मैगं थाइगं फाननानै जानांला दंफां खावनानै जानांला गोबांथार माने गोरिब दुखियानि अबस्था थानो मोननाय नंला बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकार आरो बिटिआरनि सरकार दङ प्रमद बर' CM सार बिथांमोनहा गासैजों खोथा गोरोबलायनायनि गेजेरजों बिटिआरखौ गोजोन गोरोबथा खालामनानै लाबोबाय जायनि जाहोनाव बर'फ्रा माब्लाबाबो न' बड'लेण्ड न' रेस्टनि अनगा डिभाइड आसाम 50-50नि अनगा माब्लाबाबो न' बिटिआर न' रेस्ट होननानै सोमावसारफेराखैमोन आरो राव सुबुङाबो जिउ बावफेराखैमोन दिनै बड'लेण्डनि मुङै रोजा रोजा बर' फिसाफ्रा लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जिउ बावसोमनो गोनां जादों जिनाहारि जालांनो गोनां जादों बिर जोहोलाव बिथांमोना हाथियार लानानै संग्राम खालामनो गोनां जादों NDP आफाद उजिनो गोनां जादों NDPनिफ्राय NLFB आफाद दानो गोनां जादों थिग बेफोरनि खेथ्रआवनो नोंथांमोना खोनादों जानांगौ जोंहा अफ्रि दैमारि सारनि इउटुब चेनेलनि गेजेरजों भुटाननिफ्राय बा अरुणाचलनिफ्राय जिबायदि बाथ्रा बुंदों मैया दाखालि जोंहा दतमायाव जानाय मोनसे मेलाव दा बेखौ नोंथांमोना अलरेडि मिथिखाबाय खोनाजोबखाबाय दिनै अब्ला जों बैफोरखौ साननो थाङोब्ला जोंनि आसामनि बर' सुबुंफ्रा गोबांथार टाउनाव दं गोबां साननो गोनां दङ जोंखौ भारत सरकार आसाम सरकारा जथायनानै अबयस्से BJP सरकारा थगायनानै दोनगासिनो दं होननानै जों साननानै लानो गोनां जायो दा बेखायनो रायजो राजा जोंनि बर' सुबुंनि मेलेमजिबि सुबुंफोर नोंथांमोना बुजिदो साननो हनो गोरों बयब्लाबो गाव गावनि मेलेमखौ बयबो एसे गोथौवै बुजिनानै नाय जाहाथे फैबाय थानाय जिथुनाखि BTC इलेक्सन बे BTC इलेक्सनाव नोंथांमोना सोरनो भट होयो होआ बे नोंथांमोननि गोसोनि खोथा बा नोंथांमोननि सेलेक्सन आरो नोंथांमोना जाय लिडारखौ मोजां मोनो जाय दैदेनगिरिखौ मोजां मोनो जाय दैदेनगिरिनि आखल आखु गियानफोरखौ मोजां मोनदों बेयावनो नोंथांमोना भटखौ होनानै जयजुक्त खालामबानो जाबाय बा देरहासार खालामहोबानो जाबाय आं बेखौनो खावलायो बेजों लोगोसे जोंहा नैबे बिथांमोनहा जिथुनाखि बन फाननानै जाग्रा सुबुंफ्रा गथ' गथाय उदैखौ रसा नांहोनो हाया आरो बन फाननायखौ जों बन्द खालामनो हाया बा बन रोगानायखौ बन्द खालामनो हाया
बिथांमोना मानो थाखाय बुंनो गोनां जादों दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोंहा बिटिआर एकर्डआ 4 बोसोर जानानै थांबाय 2020 अबयसे 2020नि जानुवारि 27 बिटिआर एकर्डआ जानानै फैदों दिल्ली पार्लियामेन्टनिफ्राय नो बड'लेण्ड नो रेस्टनि जायगायाव जोंहा नो बिटिआर नो रेस्ट जानानै फैबाय दा अबयसे बेखौबो जों अरजाया एसेबां खर' थांनो गोनां गैया नाथाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों गोजोन गोरोबथानि गेजेरजों बर' सुबुंफोरा रावबो दुखिया अबस्थायाव थाला रावबो बेबायदि दंफां खावनानै जानांला बन फाननानै जानांला होननानै जोंहा बिटिआर सरकारा अबयसे मोनसे समाव एबसुनि आफादगिरि जानानै एबसु आफादखौ दैदेनबोनाय लिडिं खालामबोनाय जोंहा प्रमद बर' सारा बिटिआरनि सिएम जायखौ बुङो जोङो बिथाङा माने खोथा होदोंमोन रायजो राजानो नाथाय दिनै जोङो नुनो मोन्दों सोरबा फेरेंगाखौबो गिया सोरखौबा सरकारखौबो गिया होननानै रायजो राजाफ्रा होस्रि खावनायखौ बा थांखि लानानै बिथांमोना मोनसे गावसिनि साननाय हनाय दुखु दाहाखौ फोरमायदों दा निस्सय नंगौ बिथांमोनहा जायफोर सरकारजों बेफोरबायदि जिथु सरकार थासेयावबो गावनिनो बर' हारिनि सरकार थासेयावबो बर'निनो दैदेनगिरि लिडार सिएम जिएम इएम थानानैबो एमपि थानानैबो जुदि नायफिनजायाब्ला दुखु नांखागोन जायब्लाबो नङा होमबा दा बेखायनो नोंथांमोना गुवारै बुजिनानै लादो सोर आरो जोबजासिम नायनानै मा बुजिनो हागोन निस्सय कमेन्ट सेक्सनाव फैबानो दाबाव गथ'फोरनि उदैखौथ' जों सुफुंनांगोन लेखा फरायनायखौथ' जों बन्द' खालामनो हाया बिनिखायनो आं बुंदों दिनै गथ'फोरखौ बन्द' खालामोब्ला दिनै साबजेक्टआ मोनसे लायो आंनि फिसायानो जेनेबा दाख्लै मेट्रिक पास जाना थांबाय क्लास 5 दङ दिनै नै फरिखा जागासिनो दं बिसोरनो जुदि 20-30 थाखा हरनो हायाब्ला आं माजों हरगोन बिनिखायनो जों गासिबो गैयि मानसिफोर जोंखौ अनो ना अना मोनसे नोंथांमोननो बन बोना मोनाब्ला गुबुन राहा नांगौ फोरमान सरकारनिफ्राय आं बेखौनो बुंदों गिबियाव जोंखौ जुदि बन बोहोआब्ला जोंखौ नायनांगोन गुबुन राहाजों राहा नांगौ जोंनो राहा नांगौ नोंथांमोना दा दिनै बबे जायगानिफ्राय बेयाव जमा जादों जोंनि जायगाया जाहैबाय आं फार्स्टआवनो बुंना लायो जोंना हलथुगाव फरेस्टनिफ्राय आरो बिसमुरिनि ओरैहाय कारिगाव ओमफ्राय मुराबारि आथियाबारि फाटगाव आलांगि दिनै बिसमुरिखौ बुंखांखाबाय आं दिनै सेलेखा दङ जाहारबारि दङ दिनै बेसेबां बे संखियाफोरखौ सारा जुदि अनसुंथाइ खालामाब्ला होमब्ला जोंनिफ्राय मा राहा मोनगोन आं बेखौनो गिबियावनो बुङो सार जोंखौ थाबैनो आखायाव ला अनसुंथाइ खालाम नङाब्ला अफिस बायदिसिना देखावजोबगोन जों बन सिनग्रा लोगोफोरना जोंथ' गासिबो हलथुगावनिफ्राय लानानै जाहारबारिसिम दं कारिगावसिम दं आथियाबारिसिम दं आदसा जोंखौ सरकारा मा बे नोजोरजों नायदों होमबा सरकारा जोंखौ बे नोजोरजों नायदों गोरिबनिफ्रायसो सरकार ना होमबा गोरिबनिफ्रायसो सरकार गोरिबानो सरकार खालामो गोनाङाथ' ओंखारखाया जाहैबाय गोनाङाथ' न' सिङाव हाबगोन थागोन दावहायावबोथ' ओंखारखाया गोरिबानो नोंखौ बुजायगोन जोंहा दिनै फिसा फरायनायनि दङ दिनै जों गोरिब अबस्था न'खर बे गोरिब अबस्था न'खरावथ' जोङो सोरबा फिसा फरायगोन सोरबा फिसौनि लेखा फरा बायनायनि खिथाब दङ सोरबा सासे गथ'आबो जेनेबा माबागोन मा होनो फरायनायावथ' एसेबाबो थाखा खरसा जागोन जुदि जों बन बोनो मोनाब्ला जोंथ' गारखाया जाहैबाय बनखौ जोंनो सरकारा जुदि जोंनो मोनसे अनसुंथाइ होआब्ला जों बनखौ जों थैब्लाबो गारनो हाया हाजार जोंखौ सिलाय गुलिजों होदों हाजार जोंखौ गावथों हाजार जोंखौ हमथों बिसि फिसा जों ज' थांगोन गोसोआव मा सरकारनाव बेहाय दं गोसोआ मेन थारिखआ जाहैबाय गोरिबखौ सिगाङावथ' बुंनाय खोथा दंमोन गोरिबखौ जों अनसायगोन बिनि उनावहाय जों गोनांखौ अनसायगोन दिनै बे गोरिबनि अनसायनाया बहा थांखो आरो दानि थांखियाव बिदि बुला बुलिजों सोलिया बन लायनायफोरखौ गैयासो मावना जायो हाग्रायाव खिन्थु जों ट्राइबेल मानसि बर' मानसिया खिन्थु गैयि मानसिया खिन्थु हाग्रायाव खाना जायोलै डाइरेक्टखा जों खिन्थु सरकारखौबो जों गिनाय गैया
सोर साबसिखौ हमना लांथों बिसि फिसा ज' थांगोन जों डाइरेक्टखा ना मारै सोरबा गिगोन नामा आरो बे बाराव जुदि जोंनि बन बोग्रा पार्टिखौ सोरबा सासे आखाइ होयोब्ला सरखारि मानसिया बा फरेस्टनि मानसिया खिन्थु जोंनो सुबिदा होआबा जोंथ' आलादा टाइप लागोन जोंथ' आलादा टाइप लागोन